मानसिफोरा गोबाङानो माने साफ्रि होनबाय थायोना ओंखायनो जों एसे जानो नायदो। हेल' लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गिबि ब्लगाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। स' लोगोफोर गोबाङानो आंनि बाइक मडिफिकेसनखौ नायनो लुगैनानै दंमोनबो जानो हानाय आरो गोबां कमेन्टबो फैदोंमोन बाइकआ दाबो पार्ट्सआ मोनफैयाखै नामा गोबाङानो सोंहरदोंमोन आंनियाव। दा बाइकआ फाइनेलि आंना जाबाय कमप्लिट। दिनै आङो नोंथांमोननो आंनि बाइकनि मडिफिकेसनखौ देखायगोन। दा आङो ओरैबायदि मोजां प्लेसाव फैना दोङो। बेनिफ्राय ब्लग होयैया जोबोर गोबाव जाबायमोन। नोंथांमोना साननानै मानो ब्लग होथाराखै होनना। आं 1 मान्थसो जाबाय 15 आगस्टनि राइड खालामनायनि उनावनो आङो लोमजाना दंमोन। माने चिकेन पक्स नामा आइ बेरजोबना दंमोन, लोन्थि बेरनाय जेराव जि होनो। 1 मान्थसो जाबाय आंना दाबो हामजोबाखै। ओमफ्राय नै मोखांफोरावबो स्पटआ दोङो दाबो लोन्थि बेरनायनि। दा ओंखायनो आङो हायाखैमोन भिडिअ लाबोनो लोगोफोर। स' दा बेसेबां प्राइस थांखो बेसेबां बाजेट थांखो नोंथांमोननो आङो दायो फोरमायलांगोन। दा नै इथिं नायनो हागोन जे गियाननि बाइक दोङो, इथिं नै लोगो सासेनि। दा सानावनो दोंफायोमोन आङो, जाबाय 10 दिनसो जाबाय। साब्रि नेसनेल गेक नामा दिनै दैदेना आङो माने फार्स्ट इउटुब ब्लग खालामनाय लकेसन आं दैदेनखौ लांगोन दिनै। जाय जाय दैदेननि भिउआर गिबि ब्लगनि नोंथांमोना गम मोनगोन आंनि फार्स्ट ब्लगखौ। आजिखालि मानसिफोरा गोबाङानो माने साफ्रि होनबाय थायोना ओंखायनो जों एसे जानो नायदो। दा जाय जाय नोंथांमोना डिएन ब्लगनि चेनेलाव आंनि बाइकखौ नुबाय, नुनायाथ' नुबाय, आंनि चेनेलावबो नायदो। दा देखायना होनोसै। नोंथांमोना गोबां नुखाबाय बाइकआ माबोरै जादों माबोरै मादों आरो माने जिखिनि जानांगौ जाबाय। ओमफ्राय मोननैसो खामानि दंबावो। दा मिनिमाम 80% कमप्लिट, 20% दंबावो। दा इयाव हेन्डगार्ड बहायनो दोङो, बेनिफ्राय सेडेल स्टे बहायनो दोङो। ओमफ्राय नैबे डिउक 200निखौ केटिएम RC 300 BS4 आन्ड्राभेलि होनो सानदों जोङो। माने एसे आनकमन खालामबावनि। जिहेतु बाइकखौ आनकमन खालामबाय, जिहेतु बाइकखौ फैसा गारखाबाय नालाय आरोबाव एसे फैसा 5000सो गारबावनो इयो। फैसा गैया गैनाया खस्था लन लानानै खालामदो। 25000नि लन लादोंमोन जों सानैदो लादों। दा नै प्राइसखौ खोन्थाबायानो 25,000सो 25,000 थांदो आरोना। दा मिसाखौ मा बुंनो। दा जाय नोंथांमोना बे बाइकनि पार्ट्स लगायनायनि भिडिअखौ नायनो लुगैदोंबा नैबे डिएन ब्लगनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। बरिया बरिया। नै नोंथांमोना लुक्सखौ नाय, गासैथिंबो देखायना होदों आं। बोरै नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। दा आङो एफा एनै मडिफिकेसन खालामनो होनना सानबावदो नैफोराव ग्राफिक्स टाफिक्स होबा। आरो नैबे हेडलाइटआ नैबे फ्रेमा फैदो, ओमफ्राय डाइरेक्ट हेडलाइटआ आवगायाव थांबाय एसे। दा आङो नोंथांमोननो सलायनानै जों मोनसे लकेसनाव थांबावनि। दिनै माने अनलि रिल्सल' लानाय जादों जोंना ना, रिल्सनि ब्लग आरो। रिल्सखौ हिट नांग्रा जाबाय माने रिल्स बानायनो हिट नांगौ दानिया। नैबे दा जोंना ब्र'आ बरिया इदिट खालामनो रोंगौ। आंनिया रिल्स बानायग्रा दंखायो, थाम्बनेल बानायग्रा दोङो लोगोफोर। दे स' गाइस नैबे पार्टजों लोगोसे नैबे उइन्डसिलाबो फैफादो। नैबे अट'लगनिफ्राय डाइरेक्ट फैखानाय। नै आरो लग' मोनसे मोनदो। बाखि फुल सेट नै व्हाइट नैबे ब्लेक अरेन्ज नै ग्राफिक्स थानाया पार्ट्सआ। बेनि उनाव नै क्लेम फैफाखादो डाइरेक्ट। दा रिल्स लानायदो आरो सलायनोबो दा ओरैबायदि कम्फर्टेबल मोनदो एडभेन्सार बाइक बादि। नोंथांमोना रिल्स बा फट'फोरखौ आंनि डिबि ब्लग इन्स्टाग्रामाव मोनगोन। नोंथांमोना गासिबो जाय जाय फल' खालामाखै फल' खालामनानै होबानो जाबाय अननानै। दा नै केमेरा एंगोलाबा बोरै जादो। बुहुद गोबावनि उनाव ब्लग बानायबाथाय एंगोलफोरा बोरैबा आरो दा बाइकनि हेन्देलफोराबो नै सिगांनि मिटारफोराबो आवगायजोब्बायना दोङो ना। दा इसोरखौ रिल्स लानो होदो।
Oke. So guys, जोङो दा मोनसे लकेसनाव थांनो नागिरदों दा नै ओरैबायदि सालायबाबो टट मोनला जाबाय आरो बाइकखौ बुहुद वाइट जाबाय बाइकआ ओमफ्राय इन्सटेन्ट पिकआपखौबो एसेबां खमायनाय बादि मोनाखै आङो दा सालायना कम्फर्टेबोलानो आरो भाइजारनिफ्राय एसेबो साउन्ड फैयाखै दासान्दि उइन्डसिला एसे फैयो आरो उइन्डसिलखौ एसे मेनेज खालामनांगोन नोंथांमोनाबो जुदि डिउक 200खौ बेबादि लुक्स होनो लुगैयोबा नोंथांमोना मट'गेर्सआवबो आरामसे अर्डार खालामनो हागोन दा बेनिफ्रायनो बानायजोब्बाय मट'गेर्सनिफ्रायनो बरमानिफ्राय आं बाइकखौबो सानथामसो नांदो बानायनायाव आंबो आरो लोमजाना थानायनि थाखायनो भिडिअखौ खालामनाय जायाखैमोन लोगोफोर माने ओरैनो टाइम नांगौ जाखायो जुदि लोन्थि बेरोबाथाय गारायनि दाखोनफोरा खारनायाव लासैनो दाबो खारजोबाखै आंना थेवबो आङो नोंथांमोननो भिडिअखौ खालामबाय आरो गासिबो भिडिअखौ नायनानै माबादि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय